들어. 이들어. 능남 그 이스라엘에 진짜 막 니즈란 자이 이즈라. 이즈라. 그란. 어? 통알이? 답보나. Good morning, good morning. Kulumba guys and welcome back to the channel. This is your coffee vlog. Jaska deng guys ang nei kumar munos tong. Nei. Ikko moya ni final lanti tinu wadong da symbol lanti. Same gamsa, same body. Abe dugia nama be mansia. Ha? Dugia. Dugi marana ye. Sang letra mans tayo ni kumar hun batai be letra. Bede kapam ni letra bene. Januari pe tu dugi kaya kena, neng, dugi dah, ya? Waktu sati besar ni berai besar senu berada bay, biji tak base talo tak iban neng berai yang jalan singan mesti bay base talo tak nega gadu nega, base talo tak bay tak pada bay tak berai langan na, amma kan suaka yang besar hafi bay ni, rakhi yang dan rakto ya pe, makan semua lagi ni guys. Birat. Bisa lah loh. Deh, bukan sebab dam nabe. Ekdem badula tarana. Atas sah kabe iya dah sekadeng mana. Bukan sunai deh. Kena ekdem jor pasti tapi sudah saling ne. So guys, makan sunya tu ang naik lezat aja. Karena bang naik lezat aja. Deh. Ini face wash dong, ini sudah bah. Angkhow mana sabun nak? Assalamualaikum sigan. Hari deh. Ini. Muka. Angkhow muya boiler writing sih dah ada. Bah, mudam betul dah ada. Nung mana boiler writing macam mana nak lama? Macam mana writing atau angin akhirin sih cuma nih, angin akhirin. Harus tu. Ini pai nazu. Baobai kita ada. Udah kerja sana. Ces, udahnya. Kondisi tangan ini ngalih singau. Soalnya harus apa itu? Tapi kawan lah. Soalnya baru saja kawan ini macam mana hamsin bayi cuma besar. Hamsin bayi story. Aye. Nak video menang noni kaya fina ni sanksiun. Nuau lokal jalan na. Aye. Kau kudi kele. Aku di itu lah. Kau kudi kele. Di kayak sayang. Aduh, tinggal. Kasih lagi, mesti lagu mungkin kasih. Birat badula jalan bay, Birat alsi jalan bay, jeb berengla guys, jeb udah halang. Badula jab manusia kakrab jaya. Acha. Da mau nubu kamani thawasa jagan da, kaman thawasa mau hunda. Nोंसानाव मायबाफोर खामानि दंबा आंखौ बुंदो अब्ला आं हाजिरा मावनोसै। जा मैगं फोनो दङ। हाजावग्रै। हाजावग्रै जा मैगं फोनो दङ। हाजिरा मावनोसै होमबालाय फ्रियाव मावा। सानसेयाव 300 थाखाबाबो जागोन। ना गाइस जुदि फैसा होयो अब्लालाय मावना गालांगोन। ओरैनो न'आव थाखागोन। ओंखायनो मावना गालांसै 300 थाखा मोनगोन खोमा। आंनि थाखाय दिनै मा जाहोनो नागिरदों रुपाया सोंनोसै। आंनि थाखाय स्पेसियेलि मा संगोन? आं नोंनो दिनै fish curry yang संना जाहोनो नागिरदों ओमफ्राय माबायदि मोनो नोङो जाहोगोन आं संनानै दे बहुत दिन जाखाबायमोन आं न'निबो ओंखाम मोनजायाखै ओमफ्रायनो दा जानानै एसे फुंना थांखानोसै आं गाइस बिराद गोबाव जाबाय मोजां ओंखाम ओंख्रि मोनजायो ओंखायनो दा जायनाव माइनावनो आलासि जानानै आङो एकदम गोथाव जायो जानानै ना बेसरा मैया मा होनोमोनलाय दाउ आथिं मोनजानानै मैयाबो जादों दिनैबो नाम जादों दिनै जानुवारिनि 3 तारिख जाबाय गाइस जानुवारिनि 1 डेटनिफ्रायनो जों पार्टि जागासिनो आरो बिदिनो न'नि फेमिलि आरो गोबां जानो दंबावो गाइस फेमिलिजों आं भिडिअ नुलांबाय थागोन लाबाथाय नोंसोर ओमफ्राय दा बे संनायखौ जाग्रोसै आं संनानै जाहोनोसै दै लोगोफोरनो एसे फुंनानै थांथोंसै ओरै जालायनाय ना दा नोंसो गिदिर ना आंसो गिदिर आंनो बुदिया मोजां जाबा नोंनो बुदिया गैया आंनानै नोंसो आंना गिदिर थिनदे ओइ आंनो बुदिया नै नोंनि बायदि नङा मिथिबाय ना गोरान दा भिन्दि गोरान भिन्दि जियानो आङो जेब्लानो गोजाननिफ्राय अबेनिफ्रायबा थांनानै जेनेबा न'आव फैयो आरोना न'आव सानसेबा साननै थानानै फार्स्टआवनो आङो नै बिसोरनावसो बेरायनो फैग्रोयो रावनावबो थाङा आङो डाइरेक्ट फैसिगोन आङो ओमफ्राय बिसोरनाव कल खालामसिगोन डाइरेक्टयै फैखासिगोन आङो
इदि जाखायो आङो मा आसोला मा जादों जाला सिदोब जाजोब्बाय इयो जानुवारिनिफ्राय ना आरो मैया सबाइ ओंख्रि जानाया सबाइ ओंख्रि जाबाथाय बिदि जायो एकदम फार्स्ट फैनायावनो मैया नाजों सबाइजों जाहोलायबाय बेनो ओमफ्राय दिनै नै बिलाहि सबाइ जाबाथाय आंना उदैया गरबर जाखायो एकदम जाखाथारा आंबो सबाइ जाबाथाय मानो आं सिगांनिफ्रायनो जाखाया आं न'बो सोंबाथाय मिथिगोन आं सबाइ जाया खिन्थु अबेबा थांबाथाय जानो गोनां जायो उपाय गैयियाव जानो गोनां जायो ना जायाखैनो थावगोन ना माथावगोन इदि जानो हायो नै फैयाखै पाप नांगोन मिथिबाय जानुवारिनि पाप आतसा बेखौ हानानै आरो ग्राइन्डार मेसिनाव सेफ्लेजोबगोन बाथोन बायदि ओमफ्राय मा सिस्टेम बनायनो सानदों एकदम दोलो दोलो ओमफ्राय बेबो गेब्लेजोबगोन नामा बे गेब्लेया बेखौ फ्राय खालामना लागोन फार्स्टआवनो ओमफ्राय आतसा लेट्स सी गाइस नायलांबाय थानोसै माबायदि बनायलांबाय थायो गोथाव जागोन ना जाया मानसिखौ नायनायावथ' मा गोथाव जागोन बायदि ना गोथाव जाया बायदि नुदों मानसिफोराथ' गोथावखौ बोरै मिथिबावनो मबाइलावसो नायो नालाय आं जाबाथ' मिथिगोन ना आंथ' थगायखाया गोथाव जादोंबा जादों जायाखैबा जायाखै आंना सिद्दा खोथाखा ना गाइस थगायले नियम गैया गोथाव जायाबाबो गोथाव जादों होनना खोन्थिनाय नियम गैया आंहा जायाखैबा जायाखै जादोंबा जादोंखा आंना सिदा सिदि नोंखौ आं माबायदि हख्लायनो मिथिगौ ना दा जायाखै मायाखैथ' होननानै लाखानानै मोनफ्लांगोन बोरैबा नोङो जा बोरायनो दे होनबाय दा माबायदि बिजौलायनो जा बोरायनो खन टिका गोलैया आं जा बोरायनो खनसे आङो माबा संना जादों मा संना जादों आयु मोसौआनो हालिनै हाबजा खासिगोन नोंना थिखाब्ला आंखौ बिदि नुदों खोमा येस नोंखौ नुवाखै आंल' नुदों नङा नाब्लिब्लिजों लाबजों सेसखालै जोंना रुपाया बनायबाय दंमोन ना मा ओंख्रि दा मोनगोन ना मोनाखै दा लोगो फैनानै एकदम बावगारनासो दंमोन ओइ जागोन ना जायाखै नै आं दा नाखौ फ्राय खालामना लाग्रोदों आदा नै संख्रि नै ओरैबो दङ दा मानै आं हरदों सारायखौ फिसाखौ जानना लाफ्लांबाय आङो ओमफ्राय दहायनि टमेट'खौ इखौ ग्रेभि खालामना लाबाय बिदि आं दाइलेराव आं माबानानै लाबबाय पियासाबो बैयो गुफुरफोरा इ मा बुस्थु बियो बानलु आरो ना बानलु बाथोन नङा बेखौ दा ओंख्रियाव आंनो एसे दोनलाय बेखौ ओंखामदो जानो औ मालाबा जा मम' बानायना जालायगोन ना अके नों आंनि मा होनो मानसिफ्रा जि मम' जानो लुगैयो जों गामिना आं बानायनायखौ नुनानै ओमफ्राय नोंखौबो जागोन मालाबा अब्ला संबाय थाथ'दो नोङो संबाय थाथ'दो दा लोगो मोनफैफिनगोन हेल' कुमार ओमफ्राय दिनैसो गस्ला गानदों আজি চোলা পিন্ধিছে গম পাইছে মই কালিৰ পৰা অহাৰ পৰা একদম একো কাপোৰে নিপিন্ধে এনেকৈ আছিলে মানুহটো কেলে এনেকৈ থাকে জানো আৰু ইফালে গাইজ চেক দিছ মাধৱ ডান্সাৰ बर' জানে না बर' কথা পাতচোন एसे एसे रोंगो मा रोंगो गार्लफ्रेन्डआ बर' आरो बर' जानिबो मा बर' रोंगो आं नोंखौ मोजां मोनो ओमफ्राय आं गोसो थैयो ओमफ्राय बेनिफ्राय दं बिराद दं दे बुंनो हायायाव गाइस जियानो जा नोंथांमोना बेखौ सिनायगोन ना सिनाया आं मोन्थिया बाट बे डान्स मास्टार ना डान्स टिचार नंगौ ना सापरियाव डान्स सिखायो बेयो ओमफ्राय दा नै बेरायनो फैदों कुमारमोननाव आंबो ग्रोब लाखि दिन लोगो मोनफैबाय ग्रोबनो ओमफ्राय बेनि डान्सआव मालाबा थांनानै एकबार भिडिअ करिबो जां अके बेनि डान्स रुमखौ आं खनसे रिभिल खालामगोन गाइस बेना थाबानो मोनगोन एनिफ्राय नुनो मोनगोन फुल इन्जय खालामगोन नुनो मोनगोन नुनो मोनगोन ओंखाम ओंख्रि जोब्बाय हस्सा थाब संदो जेब्बानो जायाखै एसां लेजिबा बोरै जानो माबायदि बिहामजो बिलाय ना माबायदि बिहामजो नोङो हा थङालि थाब बनाय बिदि बनायनांगौ ना जल्दी बनाय जल्दी टाइमा जाया नङा गोबां टाइम जाबाय हिजरा औ हिजरा हिजरा नोङो मानो ओंख्रि सङा हिजरा हिजरा नों मानो ओंख्रि सङा हिजरा हिजरा ओइ र' बुथारनागिरो फाग्लिया हिजरा नों नामखौ इजरायानो साबसिन जामारगोन निजोरानोसै हिजरा
गोरान भिन्दी गोरान नांगौ आरो गाइस नै जोंनो ओंखामखौ लाबना फैबाय माधव टेस्ट करिसा एतो मोर कारनि स्पेशल बनायसे বুলি কৈছিলি চিকেন কারি চিকেন নেকি ফিশ এইটো ও ফিশ হয় ফিশ কারি यस ইমান খৰদৰ বনালে এইটো নহয় এইটো কম হল নেকি অলপ কম হল নেকি খৰদৰ বনাইছে এই আমাৰ বাটি আছে ইমান আকাশ নালাই বিমা সোনা আই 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 যাও aku mau nol কম আংখন টেষ্ট করনা এই ফালে আছে আৰু Seriously, oh my god. कितना कैसे हॉस्टल एकदम कितना कितना একদম বিরাট মজা थैंक यू लाइक खालामना लोगोफोर जालाय देलाय गोथाव जामारदों आं बारा ব্লগৰ কাৰণে কৰা নাই হসাকে ভাল হৈছে ভাল লাগা নাই যদি ব্লগ স্টপ কৰি এইটো চা ভাল লাগা নাই বোলে ভাল লাগিব নিজৰ মাইকিনা খাই থাকিব তাই এইটো কাৰণে মই ঘৰত এইটো ৰেচিপি আজি ফাৰ্স্ট টাইম বনাইছো হলেবি ভালকে বনোৱা নাই ভালকে নহলে ইমান খৰদৰ মা ৰেচিপি বুঙে ই কও ফিশ কারি টমেটো আছে আকো একো নাই টমেটো আৰু কেটো জান নাই মান ভৰাই দি টিফিনত লৈ যাম ঘৰত লৈ যাব লাগিছে চাই এইটো মানে আখাই ফুগানে জায়গা বনাইছে না হা ओमफ्राय माबायदि जायगा मा गिद्दा आय नै उदैया गिदिर जाबाय नोंसे ओमफ्राय उदैखौ नुवाखै माथो नोंनिखौलाय पेटु डाঙर হৈছে बांद्राय जाद्राय मारबाय दा मोनाब्लियाव जालांनानैसो न'आव थांगोन आङो दा जियानो जा गाइस जुदि भिडिअखौ मोजां नांदो अब्ला लाइक खालामदो आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जेब्ला गोदान भिडिअ होगोन अब्ला नोंसोर फार्स्ट नुनो मोनगोन थैंक यू सो मच गाइस थैंक्स फॉर वाचिंग बाय बाय